बे 50 लाख स्किमखौ प्रमद सारा जोंनो कमिटियाव होलांदोंमोन। दा बे ठिकादारा बे 50 लाख थाखाजों 4 लाखनि खामानिखौ मावाखै मोसा मासे। दा बियो बबेनि सैमा फिसा बबेनि मोसा फिसा रायजोफ्रा बेखौ बिसार खालामो। सान्दुङा जोबोद दुंदों, अब्लाबो मोनसे गुदुं एबा गुसुङैनो टपिक लाबोनो सानदों। नै दा बे इउपिपिएल सरकार गभार्नमेन्टआव जाख्ल'नाय गैयै जे सरकारा दासिमाव मानि जाख्ल'नाय गोनां खालामदों, अब्ला बैफोर माबा मोनसे फिसा ओरैनो सिम्बल खालामनायाव आरो जे बेनिनो मोनसे जेनेरेल सेक्रेटारि बिर सिलागांनि जे गोसोखां खाम्फा, बे गोसोखां खाम्फायाव प्रमद बर' सारा फैसा होनायाव मानि गावनिनो होफ्लानानै लांफिनखो ना बै थिखादारासो जे 4 लाखनि खामानिल' मावनानै जाख्ल'खो, बेखौ रायजो राजा नोंथांमोनहा बिजिरसिगोन। जे बेनिनो बंसिगावनि बिर सिलागांनि जेनेरेल सेक्रेटारिया मा फोरमायदों। मेन जे भिडिअ'आव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायग्रोनो सानो जे नोंथांमोना जोंनि बिटिसिआव बिजेपिनिफ्राय केन्डिडेटआ सोर मोनगोन जोंनि बिटिसिआव, आं बेखौ नोंथांमोननो जे बिजेपिनिफ्राय फिनालिस्ट होदों बे फिनालिस्टखौ नोंथांमोननो देखायनो थांगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायबानो जाबाय। नैबे जे फिनालिस्ट, बे फिनालिस्ट होनायाव साबेसे जोंनि बिटिसिनिफ्राय बर' जाथिया केन्डिडेट मोनगोन नैबेयाव नायबानो जाबाय। जा जोंनि जे माखासे जोंनि बिटिसिनि जे जोंनि एसटिनिफ्राय बियो लास्ट फाइनाल पेनेलिस्ट नङा नामा? दा फाइनाल पेनेलिस्ट नङाब्लाबो बावनो दिन्थिखाबाय जे जोंनि बर' जाथिखौ बिजेपिनिफ्राय होगोन नामा। नोंथांमोना बावनो आन्दाज मोनबायना? अब्ला रायजोफोर नोंथांमोना मा फोरमायगोन बिनि सायाव? आंनि बुंनो गोनां खोथाया बेनो, आङो बंसिगाव बिर सिलागां टमनि सासे जेनेरेल सेक्रेटारि। दा आंनि बुंनो गोनां हाबाफारिया बेनो, फैगौ 28 थारिखनि प्रग्राम, बे प्रग्रामावहाय जोङो बोसोरफ्रामबो खुंनाय जायो। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो जाथिखौ मोजां मोनग्रा जोंनि वेलफेयारनि साफ्रोमबो लिडारशिपनि मानसिफ्रा दा ओइदिनखालि 28 थारिखआव बयबो बाहागो लाफैयो। बिनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनानै होग्रोनाय जाबाय। नेक्स्ट बाथ्राया जाहैबाय मा, जोंहा माखासे समनि सिगां जोंनि थाखानाय सम्पथिखौ नस्थ' खालामनानै होनाय माखासे इउपिपिएलनि मानसि, जेरै जोंनि थाखानाय बिफां लाइफांखौ हाफायनाय, कमिटिजों उइदाउट खोथा गैयालासिनो खामानि मावखोमानाय, दा बेफोरबायदि गाज्रि हाबाफारिखौ जों मावजानो बादों। मानो होनोबा बियो सिलागांफुरिया जे दिन्थिदों बे समावनो बे बिफां लाइफांखौ गायनायमोन। दा बेखौ खुनु रायजो राजायानो दानफायनो हानाय क्षमता गैयामोन। खिन्थु माखासे बाथ्राया जाहैबाय मा, बेवहाय जोंनि बिटिसिनि श्रीजुत प्रमद बर' बिथांनि आगदा आखाइनि मानसिया बे जायगायाव फैनानै बिर सिलागांफुरनि टमनि दंफां लाइफांखौ हाफायनो थिननायाव गामिनि कयजन मानसिफ्रा हाफायनाय जादों। दा आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे बिर सिलागांफुरियावहाय 50 लाखनि मोनसे स्किम दंमोन। बे स्किमा जाहैबाय जोंनि मोसा, ओमफ्राय गेट, इउरिनेल लेट्रिन। दा बेफोर जिनिसखौ जाय कन्ट्रेक्टरा बानायदों बे कन्ट्रेक्टरखौ बिटिसि गभर्नमेन्टआ अर्थात प्रमद बर' सारा गोख्रों नोजोर लानांगौ। बे 50 लाख स्किमखौ प्रमद सारा जोंनो कमिटियाव होलांदोंमोन। दा बे ठिकादारा बे 50 लाख थाखाजों 4 लाखनि खामानिखौनो मावाखै। गोजौआव दङ हनै मोसा मासे। दा बियो बबेनि सैमा फिसा बबेनि मोसा फिसा रायजोफ्रा बेखौ बिसार खालामगासिनो दङ। दा गोबांथार रायजोफ्रा बुंदों बे थारैनो मोसा फिसा नङा, सैमा फिसासो। अब्ला नायदो प्रमद सार, नोंथांनि आगदा आखाइनि कन्ट्राक्टरानो जुदि बिदि 50 लाख थाखाजों जुदि 4 लाखल' खामानि मावना होबाय, दा बै मुर्तिखौ जों मा खालामगोन? बुफायनांगौ ना गोदान बानायना होफिननांगौ? बेनिखायनो प्रमद सारखौ रिकुवेस्ट खालामबाय जों कमिटिनि जानानै, जाय कन्ट्राक्टरा मावदोंमोन बे कन्ट्राक्टरा बे मोसाखौ गोख्रैनो बानायफैनो हायो बा बानायना होफैयो, बेखौ आं रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। जाख्ल'नाय गैयै खामानि, बिदिनो सोरखौबा पार्टिखौ जाख्ल'नाय
एबा जाख्ल'नानै थांगासिनो बेसेबां गोबावनिफ्राय जाख्ल'दों बेबायदि बुंनाया दिनैसिमाव मानोथो रायजो राजा एबा सोरबा एसे बेनिनो बिरसिला गांनि जे सेक्रेटारि बेजों मानो जाख्ल'नायनि अजद दिन्थिजाखो ना सोरबा थिखादारनि सायाव जाख्ल'नायनि अजद बेबायदिथ' खिथानो नाङामोन आरोखि अब्ला बेबायदि खिथायैया सोरबा प्रमद बर' जेन सारानो बेबायदि फैसा होलांदोंमोनब्ला प्रमद बर' सारासो खम खालामदों ना थिखादारासो जाख्ल'दों आरो बैयाव माखासे बे बिरसिला गांनि बे गोसोखां खाम्फा बे गायसंनायाव माखासे बिफां लाइफां एनभायरनमेन्ट बे एनभायरनमेन्टखौलाय मानोथो दानफायनानै दस्रानो फानहरखो ना माखो बेनो मोनसे कुइसन जानानै थाबाय रायजोफोर आं बारा खोथाखौ बुंनो साना नोंथांमोनहा बिजिरबानो जाबाय बिनि सायाव।